हाबाफारि बेयाव उदालगुरिनि रायजोफ्रा दिनै बाव नागरिक सभा फाथिदों। बेयाव आंखौबो लिंहरदों। लिंहरनायखाय आं नुजाफैदों। मोनसे खोथाजोंनो आं बुंनो लुबैदों, मोनसे बाथ्रायैनो स्ट्रेट फरवार्ड जे उदालगुरि होननाय मोनसे लकसभा समस्ति जानांगौ। बेयो जोंनि BPL नि अरिजिनेल डिमान्ड। 27 मार्चआव 2023 मार्चआव रेडिसन ब्लु हटेलावहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे हियारिं पार्टि फैदोंमोन। बे हियारिंआव जोंनि BTR नि चिफ सार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव APPL नि मोनसे हानजाया इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमदोंमोन। बेयाव 1 नाम्बार डिमान्डआनो जोंनि BTR ओनसोलाव 2 लकसभा समस्ति जानांगौ होननानै जों डिमान्ड होदोंमोन। बेयाव दिनै क'क्राझार लकसभा समस्ति खालामनानै बेखौ जे गोदो रिजार्भमोन, दाबो बेखौ ST नि थाखाय रिजार्भ दोनदों। बिनि थाखाय जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ गोजोननाय बावदों, धन्यबाद होदों। नाथाय दिनै उदालगुरि समस्ति जानांगौखौ जे दरं नाम होदों, बेखौ जोङो दुखु मोनदों आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जोङो मेम'रेन्डाम होनो थाखाय रेडि खालामखाबाय। 11 जुलाइनि सिगां होनांगौ, जों बेखौ होगोन। दिल्लीयाव मोनसे हान्जा जोंनिफ्राय थांगोन, थांनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमगोन आरो जोङो मिजिंथियो जे उदालगुरि होननाय समस्ति मोनसे दाजागोन आरो BTR नि सिंनि MLA समस्तिफोरखौ लानानैनो उदालगुरि लकसभा समस्तिखौ दागोन होननानै जोङो आसाबाद। दा मोनसे माबा सोलिगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानिफ्राय पावार गैया जादों, बिथाङा माने प्रमद बर'नि अनगायै जेबो माने सिमाङावबो प्रमद बर', मोगथाङावबो प्रमद बर', जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो प्रमद बर'खौल' बिथाङा रायाबा बखियाबा बिथाङा माने गोजोननाय मोना। ओंखामबो उखैया आरो उन्दुलाङाबो बिथाङा। ओंखायनो सोरांनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा मोजाङै मिथियो, बिथांनि हान्जायाबो मिथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सरकारनि सिङाव नङा। BTR गभर्नमेन्टनि सिंखौथ' बार होदो, गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिङावबो नङा बियो। माने प्रेसिडेन्ट अफ इन्डियायाबो बेखौ जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया। इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया मोनसे इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि। बिथांमोना जुदि इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि नङामोनब्ला जोंनाव जे भारतआव इलेक्शनफोर खुंनाय जायो, बे इलेक्शनफ्राव सरकाराव थानाय हान्जायानो देरहाबाय थागौमोन। नोंथांमोना नुदों जे सरकाराव थानाय हान्जायाबो जेननानै हेंथा हान्जायाबो देरहायो। बे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे अट'नमास बडिखायसो बेबायदि जानो हादों। दा नैबे डिलिमिटेसनखौहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया खालामगासिनो दङ आरो बियो मोनसे फ्रि फेयार मोनसे प्रसेस जादों होननानै जों सानदों। आरो जोङो जुदिअ दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जायैयाव जों दुखु मोनदों, नाथाय जोंनि BTR ओनसोलाव 12थाल' MLA समस्ति दङमोन, दा 12था जानायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होदों। आगोलाव 12ल'मोन, दा 12 जाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां खामानि जादों जोंनि BTR ओनसोलाव आरो जौगानायनि हाबाफारिया गोख्रोंसिनै जासिगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदों नैबे डिलिमिटेसनाव उदालगुरि लकसभा जायैया APPL आरो एबसुआ बिथाङा पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों। 17 बोसोर थगाय थसि रुलिं खालामलांबाय, दा थगायनो हाबावगोन सानदों। बिथाङा जेसेखि होना माने रायजोफ्रा मिथिगौ जे APPL जेब्लायबो उदालगुरि समस्तिखौनो हास्थायदों। BTC-आवहाय मोनसे न'खर बायदि जानानै दं दायो सार। दा जोंनि BTC-आवहाय गोबां गथ'फ्रा ज' जानांगौ। दा जेरैखि दा बे लकसभानि बेलायाव दा जोंनि मोनसे न'खरखौ गोग्लैनो थांगासिनो दङ। BPF जोंजों ज' जाफैनांगौ, होमबानो जोंना उदालगुरि समस्तिया जानानै फैगोन।